मामानि आशीर्बादखौलाय बेसेबां गोबाव हास्थायो जोंहा मानगोनां राजु नार्जारी सारा बा होननो थाङोब्ला UPPLनि साफ्रोमबो दैदेनगिरिफोरा दिनैसिम मामानि आशीर्बाद मानगोनां CM हेमन्त बिश्व शर्मा सारनि आशीर्बादजों बिथांमोना मोजाङै मोजां सोलिगासिनो दं होननानै गावसोरनो बुंना लागासिनो। 4 बोसोर खुंथाया दिनै जाफैबाय 5 बोसोर जोबनोसै। दा आशीर्बादाथ' मामानि दंमोन, दा फैबाय थानाय समाव मामानि आशीर्बादा थागोन ना थाला, जिहेतु बिथांमोना बारम्बार मोनफ्रोमबो रायजो राजाफोरनो गावसोरनि मावनाय माविखौहाय प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायहरबाय थायो। माबा आलारि स्किमनो, माबा बासुन्दारा स्किमनो, माइनाव सोरां बिथांखि, माबा माबि बायदिसिना बुंबाय थायो। 2 लाख खुरै मन्दिरनि नामावहाय फैसा राननाय, गिर्जा बायदिसिनानि नामावहाय। दा बेफोर 2 लाखजों आं माथो मोनसेबो मन्दिर कमप्लिट जानायखौनो नुवाखै। दा बे आद्रा खेस्रा फैसा हरनानै दा बेयावबो क्रेडिट लानो थांनोसै नामा बिथांमोना? आচ্ছা जियानो हक, आरो बे अनलाइन जितु हानि पर्टेल खुलिना होदों, बेवहायबो जुदि फ्रि अफ कस्ट जुदि बानायना होनायमोनब्ला बाख्नायजाथावना जागौमोन। नाथाय बेसेबां हालाय हाफाय जानांदों, लाख लाख फैसा गारनांदों मानसिफोरा। अनलाइनबाबो अफलाइन कार्डजों हैबावनांगौ गोनांथि जादों। स' बेफोरबायदि दा नंखाय बांखाय मानो गोबां बायदिसिना बानसावना लायो, जिहेतु गावसोरनि मावनाय माविखौ रायजो राजाफोरासो दिनै बिथांमोनासो बुंना होनांगौमोन, रायजोफोरासो फोरमायना होनांगौमोन जे थारैनो UPPLनि सरकारनि समाव जों ओरैबायदि खामानि जादों, मोजां जादों, बिराद बाख्नायथावना जादों होननानै। नाथाय बिथांमोना गावसोरनो कनफिडेन्ट गैया, बिथांमोना मामानि आशीर्बादावसो जादों होननानै बुङोब्ला अब्ला जों रायजो राजाफ्रा मा बुंबावनांगौ। आरो आं बारियाव दंफैयो, गय हाग्रा एवस्रांदोंमोन, गयनि बारिनि माबा गुन एम्फौ जाजोबदों। आरो मोनसे खोथा बेयावनो गोसोखांबावदों आङो, बै अमित शाह नखर मन्थ्रिनि आशीर्बादजों, हेमन्त बिश्व शर्मा जोंहा CMनि आशीर्बादजों मा स्ट्रेटेजि, मा पलिसि लागासिनो दं बेखौ नुनानैबो दिनै आशीर्बादा सानबेसे थाबावगोन सिन्था खालामदो UPPLनि दैदेनगिरिफोर। सानै हनै सिन्था खालामदो। आरो मेंबायबो। NDBनि जेंनानि बागैथ' आं मा बुंबावनो ना, NLFBनि बाथ्राबो बुंदों जोंहा UPPLनि गाहाय नेहाथारि बिथाङा। दा NLFB आफाद संग्राम खालामफिननो, हाग्रायाव ओंखारलांफिननो नागिरदोंमोन। दा रायलाय होनलाय लाबोबायनो, नाथाय हनै थगायजाबायसो, नङा होमबा? आर्मि बिथांमोननि केडार चिफ बाथा बिथाङा दिनैसिम हाय खबरानो गैया, बबेहाय दं, मानि जाहोनाव लांफिनजाखो बेफोरबायदि। दा बरननायाथ' बरनगासिनो दं, बोसोरैनै जासिगोन। आरो जोंहा माहारियारि आफादाबो इलेक्सन बिसायख'थि खाथिब्ला जोबोद गोख्रों जायो। आरो दाथ' साबसिनसो जाबावबाय, बोसोरारि जथुमा जानो थांगासिनो दं ना। दा बिथांमोना मा खालामो, मोनफ्रोमबो जि गामियावहाय एसे उसुबिदा नुहुरो गावसोरनि सापर्टनि बागै, बेवहाय बिथांमोना दिनैनि समावहाय बै दखरा जथुमाखौहाय लाहैगासिनो दं माहारियारि आफादनिफ्राय। दा बेफोरबायदि नुथाय। आरो जोंहा दिपेन बर' सार बिथाङाबो जोबोद गोख्रों जायो। दफाफोरा मावफुङाबा जोङो गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जागोन होननानै बिथाङा फोरमायो। नाथाय बे जोबनोसै दान समावल' माने बिथाङा बा इलेक्सननि खाथि सफैब्ला मानो गोख्रों जायो, बेनि सिगां मानो गोख्रों जाया। दा ओंखायनो निउट्रेल हिसाबै थाङोब्लाथ' जोबोद मोजांमोन, बयबो बाख्नायगौमोन, अनसायगौमोन। दा बेबायदि बुंनो गोनां बाध्य जायो, बुङा सानब्लाबो बुंफ्लांबाय थायो। आरो जिहेतु UPPLआनो एबसुआनो UPPL, दिनै इयाव एख' डिफारेन्स गैया। मिडियायाव जाखिनि बुङा मानो मिथिनायाथ' बयबो मिथिखागौ। दा बेनोखा। दा जाय सोद्रोमाफोरा एबसुआव थायो बिथांमोनानो ओरै पार्टि लेभेलावबो थायो। आरो सासे जोंहा एबसुनि सासे दैदेनगिरि बिथाङा बुंबावदों, दिनैनि समावहाय लाइमोनफोरनि समस्याखौ लानानै बिथांमोना सिन्था खालामदोंनो। बेफोरबायदि गोदाव सोराव पिकनिक स्पटआवहाय जाला लोंला ना, थेख्ला थेख्लि उन्दै गथ' बैसोनि ज' थाङो, दामखावहैयो, जाखावहैयो, लोंखावहैयो। दा बेफोर स्पटफोरखौहाय सोरथो सालायदों ना? बेबायदि अनेक दङ। बेलाफारसेथिं बिथांमोना गोग्गो सोलोंथाइ, गोग्गो समाज, लाइमोनफोरनि इयुननि समनि थाखाय सिन्था खालामो होनना बुङो।
बेलाफारसेथिं बिथांमोनानो बेफोरबायदि अनुस्थानफोरखौ सालायगासिनो दं जेरावनाखि माखासे SOPफोरखौहाय मानिया लाबासिनो बेफोरबायदि खुंनायखौ नुगासिनो दा गावसोरनो बुङो गावसोरनो खालामो गावसोरनो बखियो दा गावसोरनो स्टेटमेन्ट होयो गावसोरनो बाख्नायनानैबो लायो मोजां जादों जों ओरै थोरै मावबाय होननानै बोरोथो माथो रायजोआ नुवाखैलाय दा बेनो आशीर्बादा दङब्लालाय दङसै मामानि आशीर्बाद आरो नखर मन्थ्रि जोंहा सेन्ट्रेलनि इन्डियान गभर्नमेन्टनि अमित शाह बिथांनि आशीर्बादजोंनो नोंथांमोना जैयाव जै होबाय थादो रायजोआ नेनानै दङ मोनसे खोथा गोसोखांबावदों आङो बे जितु दखराफोरनि कनफारेन्स जागासिनो दं बा जागोन दाब दाब जायगायाव जाबायानो आरो जानो थांबावगासिनो दा बेफोरावहाय ग्लोब ग्लोबहाय राजखान्थिनि नेताफोराहाय बाहागो लासिगोन बेनि गेजेरावनो खाबु लानानैहाय माखासे पलिटिकेल डायलगबो होलांसिगोन दा माहारियारि आफादनि हांख्रायनायावलाय सोरथो रायजो राजाफ्रा थाङा ना थांनायाथ' थांसिगोन खोनासंनांगोनबो बेफोरबायदि जिहेतु नोंनि गामियावनो लाहैथारबाथ' नों थाङालासिनो बायथ' थाङालासिनो थानो हानाय नङा दा बेनिखायनो बिदि आरो माखासे स्पटफोरखौथ' गावसोरनो सालायो बेवहाय जौ दखान बायदिसिना जानाय लोंनाय दामखावनाय देखावनाय आरो उन्दै उन्दै फैसा मोनबानो जाबाय माने न' एन्ट्रिनि खोथायानो गैया बयहाबो एन्ट्रि दङ जाहैनो हायो लोंखावनो हायो जाखावनो हायो बेफोरबायदि स' बेसेनोसै आरो गोबां बाथ्रा बुंबावनो नांगौ होनना सानाखै नोंथांमोना रोंखा राखा बेखौ बुजिखायो दिनै थासारिया माबायदि जानानै दङ थ' इलेक्सन खाथिब्ला डायलगखौथ' बयबो होयो नाथाय बेवहाय माहारियारि आफादा एसे जानगाराव थायोब्लानो साबसिन फिउचारनि थाखाय राजखान्थियालाय मा फैगोन थांगोन ना आफादाथ' माहारियारि आफादा चिर'जिबन चिर'दिन हारिजों लोगोसे थांफालांबाय थानांगोन स' बेसेनोसै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय